जाति माति भेटिनि स्लोगान होनाय बीजेपी सरकारनि जाख्ल'नाय बिजनीनि एमएलए अजय रायनि हेंथायै मैखोम जाख्ल'नायनि अजद सिखारदों। बियाबनि रायजोफोरनि जौगाथायनि खामानि मावालासे फारसेनिफ्राय जाख्ल'नायनि हाजो बायदि सम्पति आर्जिनायनि मैखोम अजद सिखारदों। निखावरि रायजो राजाफोरनि सरकारि अनसुंथाय फारसेनिफ्राय जाख्ल'नानै कौटि कौटि रां खामायदों बीजेपीनि एमएलए अजय राया। दाब दाब जायगायाव हा बायनायनिबो अजद सिखारदों एमएलएनि हेंथायै जीवन सान्थ्रि ग्रामीण विकास निधि बेले बेजे जीवन साखी ग्रामीण विकास निधि बेले बेजेजों लोब्बा थानायनि अजद बिजनीनि एमएलए अजय रायनि हेंथायै बिजनीनि बीजेपी एमएलए अजय कुमार रायनि हेंथायै मैखोम बिजाथाय सोमजिदों। जाय समाव आसाम सरकारा शीट फान्ड बेले बेजे एबा अनलाइन ट्रेडिंगनि हेंथायै गोरा राहा आजावगासिनो बे समावनो एमएलए अजय कुमार रायनि बेबायदि खामानिखौ लाना बिजनी ओनसोलाव मैखोम बिजाथाय सोमजिदों। जीवन साथी ग्रामीण विकास निधि फसंथाना 2020 बोसोराव जागायदोंमोन आरो जीवन साथी ग्रामीण विकास निधि फसंथाननि सामलायगिरि संजय कीर्तनिया फसंथाननि गोबां धोन जाख्ल'नायनि अजद सिखारदोंमोन। अजद बायदिब्ला कीर्तनियाया आरो गुबुन सासेखौ थांनाय बोसोरनि 30 अक्ट'बराव आयदाखौ सावरायनो थाखाय बिजनी आबर्त भवनसिम लिंहरदोंमोन। बेनि उनावनो एमएलएआ संजय कीर्तनिया आरो बिजों फैनाय रिपेन बर्मनखौ आरबत भवननि खथायाव बुदला बुसि खालामनो बन्द खालामना लाखियो। उन समाव एमएलए अजय कुमार राया बुदला बुसि खालामना फोथायनायनि हुमखि आरो सिगि सग' खालामना संजय कीर्तनियाखौ गांनैसो बिलाइ आरो दलिलाव एमब्रायो सागान खालामहोना सम्पति लिरना लानायनि अजद सिखारदों। रायजोफोरनि अजद बायदिब्ला एमएलएआ गावनो जीवन साथी ग्रामीण विकास निधि गावारि फसंथानजों लोब्बा थानायनि थाखाय बेबायदि जाथाय खालामदोंमोन नामा सोंथि बेरखांदों रायजोफोरनि गेजेराव आरो बे आयदायाव नायसंनाय जागोन जाया समासो फोरमायगोन। बे आयदायाव खौरांगिरि कनक चन्द्र बर'नि मोनसे रिपर्ट। खोब सरसानि बिखय जेहेतु आङो दायो बिजनी सोहोराव दङ आरो बिजनी सोहोराव जि एमएलए अजय कुमार रायनि न'नि लांगोनायाव दङ आरो आंनि केमेरा पार्सना भिडिअ जार्नालिस्टआ दिन्थिदों बेनो जाबाय अजय रायनि न'। अजय रायनि न'आव अर्थात अजय राया बिथांनि सायाव जिहेतु गोबां जाख्ल'नायनि अजद दिखोनाय जादों आरो माखासे खामानि जि आयेन बेरेखा खामानि मावनायनि अजदबो सिखांदों। जिहेतु जीवन साथी ग्रामीण विकास निधि बे जेनेबा फाइनेन्सियेल बिथांखि अर्थात जि वित्तीय प्रतिष्ठान बेखौ खुलिनाय जादोंमोन आरो बेयावबो बिथाङा लोब्बा थानायनि अजद जिहेतु थिखोनाय जादों आरो बेयावनो जिहेतु बे फसंथानखौ 2020 मायथाइयाव दानाय जादोंमोन आरो बेयाव जिहेतु जाय खामानि मावदों संजय बे संजयखौ मेनेजार हिसाबै लाखिनाय जादोंमोन आरो बे समावनो जि फैसानि अर्थात रांनि केलेंकारि खालामनायनि थाखाय बिथांखौ बिजनी सोहोराव थानाय जि सार्किट हाउसाव लिंना लाबोनानै गोख्रोङै फैनाय अर्थात बुनायनि अजद थिखोनाय जादों आरो जायनि जाहोनाव बिथाङाबो बे फसंथानाव लोब्बा थानाया थारैनो सोराङाव फैनायखौ नुनो मोनदों। बुंनो थाङोब्ला अजय राया 2020 मायथाइनि जि बिथांखि जि फाइनेन्सियेल कम्पानि बे कम्पानियाव थोंजोङै लोब्बा दङ होननानै जायगानि रायजो राजाफोरा अभिजुग खालामदों आरो जि बे रांखान्थि बिथांखियाव बिथाङा लोब्बा थानायखौ नोजोर बोनानै माखासे जाख्ल'नाय खान्थियावबो लोब्बा दङ होननानै बेनि रायजो राजाफोरा अजद थिखांदों। बुंनो थाङोब्ला बै संजय जि बिथां मेनेजार हिसाबै लाखिनाय जादोंमोन बेखौ थांनाय 2025 मायथाइनि 30 अक्ट'बराव बिजनी सोहोराव थानाय जि सार्किट हाउसाव लिंना लाबोनाय जादोंमोन आरो हिसाब निकास खालामनो हायैयाव बेखौ गोख्रोङै फैनाय जादोंमोन आरो साजा होनाय जादोंमोन जायनि थाखाय बियो हस्पिटालाइजबो जानो गोनां जादोंमोन आरो
बे दोहो बेखौ लानानैनो रायजोनि अर्थात जिल्लानि माखासे सुबुंफोरा मेलेमजिबि सुबुंफोरा बे जाख्ल'नाय खान्थियाव MLA अजय रायाबो जुरुत अर्थात दङ होननानै अभियोग खालामनाय जादों। बुंनो थाङोब्ला MLA जानायनिफ्रायनो माखासे धोन सम्पति आरजिनाय बिथांखियावबो लोब्बा दङ होननानै जायगानि अर्थात जिल्लानि रायजो राजाफोरा अभियोग खालामदों। मानो होनब्ला बिजनि सोहोरावनो मोनब्रै जायगायाव बे 5 बोसोरावनो बिथाङा हा बायनो हादों। बिनि अनगायैबो गुवाहाटीयाव फ्लेट बिथांखौ लानाय नुनो मोनदों आरो बिनि अनगायैबो बिजनि सोहोर आरो गावनि आंगो गामियावबो मोननै जायगायाव बिल्डिं लुफुंनायखौ बे 5 बोसोरावनो नुनो मोनदों। जायनि थाखाय 5 बोसोर MLA जानायावनो कौटि कौटि धोन सम्पति आरजिदों होननानैबो अभियोग खालामनायखौ नुनो मोनदों। आं फिन आंनि भिडिअ जार्नालिस्टखौ देखायनो खावलायदों। बेनो जाबाय बिजनि बिधान सभा समष्टिनि MLA अजय रायनि न' आरो बे न'निफ्रायनो माखासे खामानिफोरखौ बिथाङा मावनाय जायो। खिन्थु जों जेब्ला बिनि न'आव थाङो अब्ला बिथाङा गावनो हारसिङैनो जोंखौ CC केमेरायाव नायनानै ओंखारबोदोंमोन आरो ओंखारबोनायनि अनगायै उननियाव बिथाङा बे जाख्ल'नाय खान्थियाव जेबो लोब्बा गैया होननानै बिथाङा मिथिनो होदों आरो सन्जयआ रायजो राजानि रां थाखा जानायनि थाखायसो बेबायदि खालामनाय जादों होननानै बड' लाइभ 24 नि खौरांगिरि अर्थात केमेरानि सिगाङाव फोरमायदों।